हेलौ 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 लोगोफोर लाइभआव दसे जइन जा सोर सोर मा खालामदों मा खबर लोगोफोर सोरबा माने भिडिअ इउटुब नायदोंबा माने नुसनदोंबा लाइभआव जइन जा दसे रायलायनो लोगोफोर दे सोर सोर नायदों कमेन्ट खालामदो लोगोफोर फुजानि सोर सोर ड्रेस बायखो सोर सोर मा खालामदों कमेन्ट खालाम लोगोफोर जाय जाय इउटुब नायदों दे जइन जा दसे आंनि लाइफआव मा खबर सोर सोर जाय इउटुब नायदों जइन जादे दसे लोगोफोर रायलायनो आरोना नोंसोरजों रावबो नायाखै माथो सासे नायदों जाय नायदों कमेन्ट खालामलाय अननानै प्लिज दे जाय नायदों कमेन्ट खालाम दे माबाया माने कमेन्टआ स जागोन ना जाया नायनो आरोना आङो जादोंना जायाखै दासो दुगैखांनानै आराम रेस्ट लाबाय आरोना आङो अननानै कमेन्ट खालाम लोगोफोर दे जायाखै नामा आंनालाय माबाया मा होनो लाइभ होनाया कमेन्टनिया अल मेसेज सोर सोर मा खालामदों ओंखाम जाबाय नामा अखा हादों नामा बबेथिं अखा हादों सोर सोर मा खालामदों अननानै दे कमेन्ट खालाम लोगोफोर नायनाय दिन्थिदों सासेल' नायनाय दिन्थिया आरोना ओमफ्राय जाय नायदों अननानै कमेन्ट खालामदोलाय कमेन्टआ स जागोन ना जाया नायनो आरोना आङो कमेन्टआनो फैयाखै माबायाव मा होनो इउटुबाव लाइभ होबाथाय रावबो नुसना नामाथाय नायबाङाना आंनिखौथ' इउटुबाव लाइभ होबाथाय ओंखायनो फैनो बालायलाङो